Hello guys, this is Prakash Nazari. So नोंथांमोननियावहाय आं दिनै COVID-19 पजिटिभ जानाय मानसिनि सोमोन्दै जों भिडिअ बानायनो नागिरदों नङा होमबा जे बिथांमोना जोंनो खोन्थागोन जाय मानसिया COVID-19 पजिटिभ जादों जों बिथांजों जोङो लाइभ टक खालामगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थादोंमोन नङा होमबा स' लोगोफोर आं कल खालामगोन बेखौ बिनि सिगां जों नोंथांमोनजों आं माखासे बाथ्रा रायज्लायनो सानदों जों बेबायदि अडिअ कल रेकर्ड खालामनो गोनां जादों मानो होनोब्ला जोंनियाव एसेबां फेसिलिटिस गैया जे जों भिडिअ कलिं खालामनो हानाय जोंनि स्टुडिअनिफ्राय जों खालामब्लाबो जों जाय मानसिनाव खालामगोन बे मानसिनाव एसेबांखिनि फेसिलिटिस गैया स' बिनि थाखायनो जों अडिअ कल खालामनो गोनां जादों So welcome to BM Setup channel guys. So now जों मिस्टार निरब नार्जारिखौ कल खालामगोन आरो जों रायज्लायगोन बिथांमोनजों बिथांमोना दा माबायदि हालोदाव दङ जों बिथांमोनजों आरामसे मोजाङै रायज्लायगोन दायो जों कल खालामनाय स्टार्ट खालामसै स' नोंथांमोना खोनासंनो हागोन सोंनो हागोन कमेन्ट खालाम नोंथांमोना आरो सों Hello. 10 9 औ मिस्टार निरब नार्जारि बुंदों ना आच्छा स' नोंथांजों जों सावरायनो होननानै कल खालामदोंमोन दे हागोन दे सावरायनो yes स' दायो बाथ्रा जाहैबाय कि गोबां मानसिफोर मोनथिनो लुबैदों आं जेब्ला नोंथांनि जाय मेसेज बेखौ आं लानानै जे नोंथांजों आङो टक खालामगोन इन्टारेक्सन खालामगोन कमिउनिकेसन खालामगोन लाइभआव बेखौ खोनानानै मानसिफ्रा गोबां कुइसन सोंदों कि आदा बोरै मोनमारो जे COVID-19 जायोब्ला बोरै मोनमारो माबायदि मोनमारो स' बेबायदि गोबां कुइसन फैदों स' बे कुइसननि माखासे पाब्लिकफोरनिफ्राय जों लागोन आरो बिनि गेजेरावहाय जों बिनिफ्राय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथाङा बबे जायगायाव दङ आरो मा खालामगासिनो दं दायो आरो बिनि गेजेरावहाय yes ओमफ्राय बिनि गेजेराव जोङो माबायदि मोनमारो बिनि सोमोन्दै आरो नोंथांनि न'आ आसामाव बहा जों बेफोरनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन स' गिबि गिबियाव आं नोंथांखौ बुंनो सानो नोंथांनि फिसा इन्ट्रडिउस होनो हागोन नामा इन्ट्रडिउस माने नोंनि सोमोन्दै एसे नोंथांनि मुं नोंथाङा बबेनि हायो yes आङो दा नै आसामनिनो आंबो चिरां डिस्ट्रिक्टनि रानिखाता लाइमुथि गोजोनपुरिनि आङो ओमफ्राय दा आङो माने बेयाव बेंगलराव फैनानै गोबाव बोसोरानो जाखाबायानो माने बुंनो थाङोबा 17-18 बोसोरानो होनबाबो जाते आरो थेवबो न'आव थांलाय फैलाय खालायो आङो दा ओमफ्राय बेंगलराव फैनानै आरो न'आव थाङा फैनानै आङो दा 1.5 बोसोरसोआ जाबावबाय ओमफ्राय COVID-19 नि गेजेराव दायो माने जेबोथ' खामानि मावनो मोनखायाखैनो बिदिनो मालाबा 10 दिन 15 दिन मावनो मोनो थायो बिदि जाना दं आरो ओमफ्राय नै दायो दाखालि नैबे मासनिनो 20 तारिखहालागै 20 तारिखआव आरोना बिदिनो COVID-19 नि मोनसे चेकआप थांदोंमोन आरो मेडिकेलनिफ्राय आच्छा स' मिस्टार निरब नोंथांनिफ्राय गोबां मानसिफ्रा कुइसन सोंगोन बेवहाय आं बे कुइसनखौ नोंथाङाथ' नुनाय नङा बारु बाट आङो नोंथांमोननो बे पाब्लिकनि माने कुइसनखौ आं नोंथांनो होनानै होगोन जाहाथे नोंथाङा बिसोरनो फिननायखौ होबानो जाबाय नङा होमबा स' नोंथाङा गिबि गिबियाव फार्स्ट बेंगलराव दंना एक्चुअलि बेखौ बेंगालर होनो ना बेंगालुरु होनो बेंगालर होनना बुङोना स' नोंथाङा बेवहाय मा खालामहैदोंमोन ओरैनो खामानिथ' मावहैदोंमोन जेनेबा मा खामानि मावोमोन आङो माने हटेलाव आं सिरल माबा बिदिनो वेटार मावो आरोना ओमफ्राय दा लकडाउननि गेजेराव आङो दा कम्पानियाव हाबना दङ मोनसे प्राइभेट लिमिटेड कम्पानि दङ बेवहाय माने मा होनो बैराथि फान्डे होननाय जायगायावहाय कम्पानि नामा जाबाय फ्रेजिलिस माने सुपार मार्केट आरोना आच्छा आच्छा ओरैनो बेंगालराथ' मोनसे स्टेट नङा होमबा ना बे मोनसे बेंगालराथ' मोनसे डिस्ट्रिक्ट ना टाउन बेंगलर बुङाथ' कर्नाटका एरियाखौनो बेंगलर होनना बुंनाय जायो कर्नाटकाया मोनसे स्टेट जाहैबाय नङा होमबा कर्नाटकानि स्टेटनि सिङाव बेंगलुरु स' बेवहाय नोंथाङा हटेलाव खामानि मावो आरोना स' मिस्टार निरब नोंथांनियाव
ब्लेक आर्मी गेमिं होननाय मोनसे चेनेल ना मा बेखौ मिथिला आं बे नामखौथ' गावनि लिराखै स' बिथाङा सोंदों आदा COVID-19 जाब्ला बोरै मोनो गावनि देहा सोलेरखौ प्लिज आस्क हिम प्लिज होननानै बेबायदि सोंदों स' नोंथाङा बे फिननायखौ होनो हागोन नामा हायो माने दायो COVID-19 होनना बुङोबाथ' सिम्पोल माने आंनि थाखायथ' माने COVID-19 दा पजिटिभ जादों होनना बुंनाय माखासे गिदिर गोलाव डक्टरफोरनि मोनसे माने मा होननाय बुङागौ बेखौ माने ओरैनो सिम्पोल लोमजानाय जेनेबा लोमजानाय साजानाय गगा मोनदों गुजुदों बेफोरबायदि माबायानो माने बेयो मोनसे मा गगा मोननायाव माने बेखौबो बुंनो थाङोब्ला मोनसे बिजानु बुस्थु नालाय बियो गुजुनाय आरो गगा मोननाय मोनसे बिजानु बुस्थु नालाय बियो मोनसे गाज्रि बेफोरखौनो लानानै दायो मा बुङो डक्टरबा बेखौनो पजिटिभ होननानै बुजिनाय जायो माने डाइरेक्ट कर'ना पजिटिभ होनना बुंखायो आरो नाथाय बे नंखाय बे जाजोबनो हाया आंनि साननायावथ' दा आङो आन्दाज मोननाय बायदिबाथाय आंनियाव जेबोआनो गैया आंनियावल' नङा माने बेवहाय जोङो दा खमसे खम 200-300 जनसो दङ 5-6 बिल्डिं मोनसे लाइनावहायनो माने ओरैबायदि 26-27 रुम दङ दा बाव लाबोना दोनफैनाय दं गासैबो बेनो गोजा आरो ओमफ्राय डक्टरनाव थांनानै सोंहैबा मा बुङो कर'नाया मुलि गैया मुलियानो ओंखारथ'वाखै होनना बुंखायो आरोना आदसा मुलियानो ओंखारथ'वाखैबा दा जोंनियाव पजिटिभ मोनदों बोरै हामगोन डक्टरनाव जों सोंदों बे माने बेयाव मुलियाबो ओंखाराखै बेयो हामो आलथुवायैनो हामो नोङो दै गुदुं लों गोथाव जा आरो भिटामिन मुलि हरो 6-7थासो सानजौ खरसे जा बेजोंनो खारगोन होनना बुङो बेथ' नंखायसो नाय होमबाथ' जों कर'नायानो गैया आदसा स' बेवहाय सोंदों माखासे सुबुंफ्रा बेवहाय फाउदुर बसुमतारी होनना बुंदों फार्स्टआव माबोरै मोनो देहायावहाय जेबो मोननाय गैखाया माने दा सिम्पोल आं गगा मोनबाय दङमोन ओरैनो आंनाथ' गगा मोनबाय थाखायो आं बोसोर आं गगा थाखायोआनो सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो आं गगाया माने खारखायानो दा बिनि माबायावनो आंबो चेकआप खालायजादोंमोन आरोना बायसान्सनि खोथा होननानै ओमफ्राय चेकआप खालायबाय आरो ओमफ्राय सानथामनि 20 थारिखै चेकआप खालायदों माने गन्थंआव मोनसे पाइप बायदि सोयो बिसोरो ओमफ्राय बेखौ माने सानथामनि उनाव रिजाल्ट होयो आरो ना पजिटिभ दङ पजिटिभ गैयाबा गैया आरो ओमफ्राय देहायावथ' जेबो मोननाय गैया आरो जेबो मोनखायाखैनो आच्छा होमबा बे मानसिफोर थैलाबायदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जे पजिटिभ होननानै जानाय लोंनाय बेसेबांबा खरस खालामदों स' बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानगोन नोंथांनि मथे नोंथांनि साननाय नोंथांनि सान्थौजों आंनि साननायाव बेखौनो बुंनो सानो आं सार माने बियो दस्रा बोसोरावबाबो 2020नि बारै दस्रा बोसोरावबाबो बेबायदिनो लोमजानाय साजानाय सानाय सुनाय बेमार आजारजों दिनाव दिन हाजार मानसि थैखायोआनो नंगौना नङा आंबो बेखौनो सानो दा बे दस्रा बोसोराव 2020नि सिगांनि बोसोरफ्राव इसेबां लोमजाना साजाना थैनानै थांदों बेफोरो माब्रै बेमारजों थैना थांखो आरो 2020 सफैनाय लोगोसे बे कर'ना पजिटिभ कर'ना भाइरास आरो फैदों दा बेवहाय गासैबो लोमजानाय साजानाय थैनायानो बुंला माब्रैनो होमबा मानि थाखाय बेखौ हमनो हाला बे गिदिर गोलावनि बाथ्रा बेखौनो बुङो माने बे लोमजानाय साजानाय सानाय सुनाया मानसि देहायाव थाखायो आरो बे थांखागोनानो थैखागोनानो दा बेखौ माने बै गिदिर गोलाव डक्टर मानसिफ्रासो माने कर'नाजों थैदों होननानै रिपर्टआव लगायबाय थाजोबदों आरो माने सिम्पोलाव बेमार आजारजों थैनायानो गैखाया माने बे बोसोराव नोंसोरबो खोनाबाय दङ निउसाव कर'नाजों थैनायल' बुंखायो आरो स्वाभाबिक बियो थैनांगौबा थैखागासिनो दङ आरो आंनि साननायावबाथ' माने दा 100%आवहाय 80%आनो नंखाय कर'नाया 20%आल' सैथो आरो आं बेखौनो बुंनो सानो आंनि पाब्लिकनि मोखाङाव माने गासैबो होनायजों माने संखिना दोनजोब्बाय आरो ना मानसिखौहाय गगा मोननाय सिम्पोल गगा मोननायल'बाबो लोमजानाय साजानाय सानाय सुनाय गैयाबाबो गगा मोननायखौनो चेक खालायबानो बेयो मोनसे बिजानुजो नालाय गगा मोननायाबो बेखौ पजिटिभ होनना बाहायखायो आरो गगा मोननायखौनो कर'ना पजिटिभ आच्छा मिस्टार निरब आं नोंथांजों रायज्लायगोन दसे सम आं बेवहाय मोनसे फोसावनो नाजादों नोंथाङाबो अनलाइनावनो थाबाय था स' आं बेवहाय बेवहाय गोबां मानसिफोर नायदों हिसाबै आं बेवहाय अनलाइन मोनसे फोसावनो सानदों स' लोगोफोर मैया फुंनि 9 बाजि समावहाय एनडिएफबि नि बारग' गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनो दि पावार अफ युथ सावगारि फोसावनाय नुनो मोनदों मैया 27 जुलाइ दिनै 28 जुलाइ स' बयबो खौसेथि जानांगोन जोङो फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनायावहाय जों बयबो बाहागो लानांगोन आरो मोनसे फोसावनाय बेबो के नैबे सुबुङा नयन मेस बिथांनि मुङा जाबाय नयन मेस बिथाङा 2019 मायथाइनिफ्रायनो गोमाना दङ बिथाङा केरेलायाव थांदोंमोन आरो बिनि गेजेरावहाय खामानि मावनो थांदोंमोन बाट हावड़ा स्टेशनावहाय बिथाङा बोरै गोमाखो बेखौ दासिमबो
माने मोनथिनो मोनाखै माने जानाय लोंनाय बायनो थांदों होननानै बुंदों बाट माबोरै जाथाय जाखो बेखौ दासिमबो आबुङै मोनथिनो मोनाखै बाट जुदि मिस्टार नयन मेसआ बे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला आरो जुदि नोंथाङा दासिमबो गोथाङै दङब्ला प्लिज नोंथांनि न'खरनि नोंथांनि हिन्जाव कुन्दुरि मेसआ नागिरगासिनो दङ नोंथांनि फिसाला देरसिन रन्जन मेसआ नागिरगासिनो दङ आरो बिनि गेजेराव फिसाजो देरसिन बहागि मेस नागिरगासिनो दङ माया मेस नागिरगासिनो दङ नोंथांनि न'खराव गोबां खैफोद सोरजिजानानै दङ दायो स' नोंथांनि गोबां गोनांथि स' मिस्टार निरब नार्जारि दायो बेंगालरावहाय नोंथांनि मथे बेसेबांसो सुबुंफोर दं आरो नोंथांजों दाजाबनानै बेसेबांसो COVID-19 पजिटिभ मोनफादों नोंथांजों लोगोसे नोंथां मोनथिनाय मथे नोंथांनि जेसेबांखिनि लिंक थानाय मथे आंनि थानाय लिंक थानाय मथेयाथ' जोङो दा माने 33 जन दङ माने जोंनि कम्पानियावहाय मोननाया आरोना 33 जनखौ माने गासैखौबो जै दिन 20 थारिखआव माने बिदिनो चेकआप खालायदों नालाय ओमफ्राय 23 थारिखआव माने अनलाइनाव सोना होखादों आरो जोंनि गासै माने फन नाम्बार एड्रेसखौ अनलाइनाव सोना होखादों अनलाइननिबो फन खालायजोबखादों गासैबो माने बिदिनो कर'ना पजिटिभ होननानैहाय डाइरेक्ट मेसेज होफैदों मबाइलाव ओमफ्राय 23 थारिखआवनो थिखोना लायखादों आरो एम्बुलेन्स गंथाम थांनानै आच्छा गासैबो बर' गोजा बर' माने आसामनियानो गोजा जाहैबाय ओमफ्राय बर'फ्रा जोङो 6-7 जनसोल' दङ आरो ओमफ्राय असमिया दङ नेपालिफोर दङ बिदि आरो आच्छा स' जों दा थानायावहाय दङआनो बिराद 200-300 जनसो दङ आरो आच्छा आरो दस्रायाव दंबावोसो दस्रा बिल्डिंआव स' मिस्टार निरब नोंथांनि बैसोखौ सोंदों मिथिंगा बसुमतारिया बेसेबां बोसोर बैसोनि आदा निरब नार्जारिया प्लिज माने बे 33 बैसो आं 33 बैसोनि ना नोंथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटा जायगानि ना पोस्ट अफिसाबो रुनिकाटा नामा रुनिकाटायानो आच्छा पुलिस स्टेशनाबो पुलिस स्टेशनाबो रुनिकाटायानो आरो गामिया लाइमुथि गोजोनपुरि आच्छा स' नोंथाङा दायो दा बिसोरनि COVID-19 पजिटिभ माने बेखौ डिक्लेयार खालामनायनि उनाव जानाय लोंनायफ्रा माबायदि जानाय लोंनायाथ' थिगानो फुं सानजौफु मोना थिगानो होगासिनो आरोना ओमफ्राय मुलि थुलिथ' जेबो गैखाया होखाया आरोना बे हारसिङै दै गुदुंजों हामगोनसोनो मोजां जा मोजां उन्दु भिटामिन मुलि गरसे सानजौ गरसे जानो हरो बेजोंनो हामगोनसोनो माने नंखायखा आरोना गावसोरनि मोनसे साख्रिफोरखौ डिमान्डखौ बारायनो थाखाय बेबायदि खालायदों बायदि आं मोनो आरो आंनि साननायावहाय दा एक्सुवेलि माने जुदि पजिटिभा जामारदोंब्ला माने बिनि थाखाय मुलियानो गैखाया बे हामखाया बे थैखागोन आंनि साननाय बेनोखा आच्छा स' बेयावहाय मोनसे जित सिं 100 होननाय मोनसे कमेन्ट होदों बियो कर'ना पजिटिभ बा फेकलै बियो बेरामा गोदोनि नङा गोदोनि गगा मोनना लोमजानायखौनो होनो रायजोफोर बे जेबो बेराम नङा बे मोनसे पलिटिक्ससो सिगांनो बे बेरामा गोदोनो जाना हामखालांबाय स' बेबायदि कमेन्ट होदों स' नोंथांखौथ' COVID-19 पजिटिभ होनमारदों जों दा गुबुन गुबुन जातिफोरनिफ्राय गोबां माखासे भिडिअ भाइरेल जानाय मोनदों गोदोना सटे जानानै थैनाय बायदिसिना नुलाबायदों सोरबा गोदोनाखौ हमथेलाबायनाय नुलाबायदों स' दिनै जोङो फोथायो जों जोंनि बर' हारिनि मानसिफोरनिफ्राय जों जुदि राव मोनोब्ला जों फोथायो जोंनि बर' हारिया गावनि बर' हारिखौ माब्लाबाबो थगायनो साना बेफोरबायदि बेलायावहाय माखासे खोथायाव थगायनो सानब्लाबो बेफोरबायदि बाथ्रायाव जुदि सोङोब्ला बेखौ थगायनानै मा प्रफिट मोनगोन नङा होमबा स' बे खेथ्रआवनो आं नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौनो मोनथिनो लुबैमारो जेबो माने COVID-19 पजिटिभ जाबा जेबो मोनमाराना बेफोरबायदि आलौनाय गोदोना सट्टे माने अरिजिनेल जानाय मानसिफोरनावसो बियो माबायदि मोनो बेखौथ' आं खोन्थानो रोंला माने जोंनिथ' सिम्पोल माने जेसेबां 200-300 जनसो मानसिफोर दङ सुबुंफोर दङ दा नैबेबायदि रुमावहाय दोनदों रुम मोनसेयावहाय 6 जन 7 जन बिदि दोनदों माने गासैबो बे रिजाल्टखौ होयो खि आंनिबो जेबो गैया गगा मोननायल' आंनिबो जेबो गैया गुजुनायल' बेखौ माने मा बुंबावो 10 दिन थाबानो हामोल' होनो आरोना डक्टरफ्राबो सोङोबा मुलियानो गैया हामखायो गावनो हारसिंसो होनो बिनि खारनावनो आङो दा नोंथांजोंहाय आङो दा बे भिडिअ बेबायदि माबा रायलायहरनायानोसै आरोना येस ओमफ्राय नोंथाङा दायो बे बेंगालराव जाय नोंथाङा COVID-19 पजिटिभ जायो नोंथांखौ दोनदों बे जायगानिफ्राय माला उदां जागोन माबायावहाय 3 थारिखै नैबे आगष्टनि 3 थारिखआव आच्छा स' नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबा मेसेज हरनो सानो नामा बिनि बेलायाव आङो रायजो राजानो आंनि
समान बैसोनि आरो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो आं बेखौनो मोनसे खावलायनाय थाहरो आरोना मानो होनबा कभिड-19 गिथाव बाथाव जाबाथाय बे हामखानायनि माबायाव गैखाया लाइनाव गैखाया थैखानायनिसो दा माने बेबायदि ससे माबायावहाय सरकारि बेबायदि माबायाव गावबा गाव मोनसे लाइफखौ बारायनो थाखाय कि आंनि साननायावब्ला आरोना दा आं सिम्पोल साननायावबा जेरै आंबो दायो पजिटिभ होननानै दोनफैदों दा बेखौ नंखाया आंनि थाखाय माने नंथारखाया बियो बेबायदि बेखौनो माने बिदिनो बाहेराफ्राव ओंखारोबा गावबो हसियार थानाया मोजां आरोना स' मिस्टार निरब नोंथाङा न'आवहाय कल खालामनानै नोंथांनि सोमोन्दै खोन्थागोना खोन्थायाखै नङाबा टेनसन जागोन न'आवहाय आं खोन्थाहराखै दाबो माने आंबो बिदि जादों होननानै मिथियोबा टेनसन जागोन ना औ नंगौ बेखायनो आं न'आव खोन्थाहराखै गामियावबो खोन्थाहराखै आङो नाथाय नोंथाङा दिनै बिएम सोदोब चेनेलजों इन्टारेक्सन लाइभ कल लाइभ इन्टारेक्सन जाय जोङो कमिउनिकेसन खालामबाय बिनि दारैथ' नोंथांनि सोमोन्दै मिथिखासिगोनानो स' बिसोर मिथिनायनि सिगां नोंथाङा कल खालामनानै मोजाङै खोन्थाहरना लादो आरो बेयावहाय सासे मानसिया सोंदों निजोम बर'आ माने नोंनि आफानि मुङा मा आरो बेवहाय नोंनि आफानि मुङा मा बेखौ सोंदों आरो जोंनि बिमा बिफायाथ' माने आं उन्दै समावनो जिउ गारना थांबाय बिमाबो गैला बिफाबो गैला आरो आफानि नामा बलेन नार्जारिमोन आइनि नामा हगासि नार्जारि आरो आচ্ছা सरि दे माने सासे भिउवार्सफ्रा सोंदों नालाय जों भिउवार्सफोरनि कमेन्टखौ पिक खालामो नालाय स' बिनि थाखायनो आं सोंनाय जाबाय एनिवे नोंथाङा आसामाव फैनायनि थांखि माला लादों आसामाव थांनाय थांखिया आङो दा नै बेनिफ्राय गयोबा आं थांनो होनना थांखि लादों आरोना 23 नि उनावहाय आচ্ছা बेवहाय सासे मानसिया सोंदों फाउदुर बसुमतारिया मानो कभिड-19 रियेल नङाबा मानो आफ्रिका हादराव लाख थैखो बे माने रियेलाथ' आङो रियेल नङिखौथ' बुङाखै माने रियेला नंगौआनो आं बेखौनो दहायनो फार्स्टआव बुंखांखाबायना माने 100%आव 80%आ नंखाय 20%आ जाय नंगौ जाथारनाय बेमार बे थैखागोनानो बे नंखागौ आरो बेखौनो आं दहाय फार्स्टआव बुंखादों आरो 80%आ दा जोंनि आसामावहाय दिनावनो 600 700 800 1000 1200 खोन्थायो बेनि गेजेरावहाय जानो हागौ साब्रै साबाल' मोनदोंबो जानो हागौ माखासे नंगौबा बेयो माने गगा मोननाय गुजुनाय मोदोम दुरबल जानायाखौनो माने मोनसे पजिटिभ मोनखागोन बेखौथ' लोमजानाय हिसाबावहाय ना गगा मोननाय गुजुनायखौ पजिटिभ मोनखागोन बियो मोनसे बिजानु बुस्थु नालाय बेखौनो कर'ना पजिटिभ होनना बुंखायो आरो आচ্ছা स' माने नंनाया नंगौ बाट 100%आव 80%आ नंखाय आरो 20%आ नंगौ आरो माने बेवहाय पलिटिक्स गेलेदों आरो नोंथांनि मथेबा जे नङैफोरखौबो लानानै दोनहैदों नङा होमबा अके मिस्टार निरब आं नैबे माखासे सुबुंफोरखौ मेसेज हरनो सानदों र' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ थाबथा थुबथा नुदों बिकज बे मोनसे लाइभ टकिं जों लाइभसो बे मोनसे भिडिअ आरो आंनि नेटआ बेसेबांसो स्पिडआव दं आं बेखौ मिथिया दायो बाट आं जेने थेने जेसेबांखिनि आं हायो नोंथांमोननो मेसेज हरनो नाजादों जोंनि बिएम सोदोब चेनेलनिफ्राय जाहाथे नोंथांमोना हुसियार थानो हायो स' नोंथाङा मिथिगौ बिटिएडिआवहाय जे इलेक्सन जासिगोन नङा होमबा आं दा पलिटिकेलनि लाइनाव मोनसे बाथ्रा रायज्लायखानोसै आं नोंथांनिफ्रायनो मोनसे नोंथांनिफ्राय बाथ्राखौ मिथिनो लुबैखासिनो नोंथाङा जेरा पाब्लिक स' नोंथाङा बिटिएडिआवहाय ओरैनो मिथिखायो जे 17 इयार्स खुंथाय खुंबाय बर'फ्रा नङा होमबा दायो इउपिपिएल हानजाया मोनसे गोख्रों माने गोहो लानानै मोनसे इलेक्सन गेलेनो नागिरदों ओमफ्राय जोंहा रुलिं पार्टी बिपिएफ दंखायो स' नोंथाङा दानि समावहाय सोर मोनसे पार्टिया मोजां जाथावना बायदि नोंथाङा सोरखौ बुंदों आंनिबाथ' इउपिपिएलखौ 100% मोजां जागोन आरो देरहाथारगोन इउपिपिएलआ मानो होनबा जोंनि 17 बोसोरसिम जोंनि हाग्रामाया जोंनि थाखाय मोजां खामानि मावना होआखै लामा फारसे जोंनि सा ओनसोलाव थिग गैया ओरै दालां फारसे थिग गैया जों माने दुखु खस्थ' सहायनानै दै बारनानै गोरलै फरायग्रा गथ'फ्राबो साइकेलाव गोजौआव खर' रुजुनलायनानै बारनानै जोङो माने माखासे फरायसा गथ'फ्रा बेबायदि खस्थ' जानांगासिनो दङ जोंनि एरियायावहाय रानिखाता बाजाराव माबायाव फरायफैनो थाखाय स्कुलाव फरायनो थाखाय बेखायनो 17 बोसोरसिम बियो बेबायदि लामा मोनसे दालां मोनसे जोंनिथिं जेबो मावैनि थाखाय हाग्रामाया भट होनाया आंनि थाखाय गोजान आरो आं मोजां मोना आरो आচ্ছা नोंथाङा दा बायदियाव थाबैनो आচ্ছা होमबा जुदि नोंथाङा दा बायदियाव थाबैनो बेंगालुरुनिफ्राय बा कर्नाटकनिफ्राय नोंथाङा जुदि फैनो मोनोब्ला अब्ला जुदि नोंथाङा बे समाव फैनाय समाव इलेक्सन जायोब्ला अब्ला नोंथाङा 100% सोरनो भट होथारगोन बेखौ नोंथाङा बुङो इउपिपिएलआव स' आं मानो थाखाय कुइसनखौ सोंदों होनना बुङोब्ला जों अराय सम बिदि चान्स मोनबाय थाया रायज्लायनो
टक खालामनो थाखाय कमिउनिकेशन खालामनो थाखाय नोंथांमोना पाब्लिक स' नोंथांमोना नोंथांनि जायगानि एरियानि बा नोंथांनि हालामाव मा सोलिदों माबायदि डेभेलप जादों नोंथांमोना बेखौ मिथियो नोंथांनि न'खरफोरा बेखौ मिथियो स' बिनि थाखायनो आं माने नोंथांमोननिफ्राय बेखौ कुइसनखौ सोंनाय जादों लाफानाय जादों जाहाथे मानसिफ्रा बेवहाय एसे बेनिफिट मोनथों जाहाथे एसे बुजिलायनायफ्रा गोनो गोथो जाया जाथों मानो होनोब्ला पाब्लिकफ्रानो खोन्थादोंब्ला अब्ला गुबुन लिडाराथ' माखासे बाथ्राखौथ' नंखायबो बुंनो हागौ नंगौ बुंनो हागौ स' बिनि गेजेराव पाब्लिकआ जायखौ नुदों डेभेलपआ बबे जायगायाव जादों बेफोर जायाखै बेखौथ' पाब्लिकआथ' बुंखागोन ना नङा होमबा स' बे हिसाबै आं नोंथांनियाव सोंनाय जाबाय आरो ना माने जोंनो सोलायनाय नांगौ नालाय जोंनो शान्ति नांगौ सोलायनाय नांगौ बेनि गेजेरावनो आरो स' माने 17 बोसोराव सोलायहोनो हायाखै नालाय नंगौ